दिनैनि दिनाव फरेस्टनि EM रन्जित बसुमतारी बिथांनि फारसे फंनैसो सावरायगोन लोगोफोर। दा बिनि सिगां मोनसे फिसा मोनसे इसिनि गुसुं भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो आरो दा बिनिफ्रायसो बिथांनि फारसे सावरायनाय जागोन। बे 10% मानसियानो हा गैया, बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा? दा बिथाङानो जाहैबाय फरेस्ट EM रन्जित बसुमतारी लोगोफोर। मोजाङै सिनायनानै ला, मालाबा सिनायाबो जानो हागौ आरो। दा दिनैनि दिनाव बिथांमोननि जेनाखि भाषण, जेनाखि राव नङा होमबा लोगोफोर, बिराद गानथि गानला गैयैफोर स्लिम आरो खुनु थाबथाला थुबथाला गैया भाषायावल' आरो लोगोफोर, खिन्थु मावनायाव स्लिम नङा दे। दा बिथांमोननि भाषणानो जाहैबाय RCC न' बा बिल्डिं न'आव टाइल्स बनायफोर बायदिसो खुथ्रु खुथ्रा गैयैसो आथिबि स्लिमजोब आरो ओरैबायदि अबस्था। नाथाय बिथांमोननि मावनाया खामानिफ्रा बैफोरबायदि नङा आरो। दा दिनैनि दिनाव बिथांमोननि जेनाखि मावनाय नङा होमब्ला, दिनै जेनाखि भाषण, बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्राखि मिथियै दंबावो नङा होमब्ला। दिनै बिथांमोनहा मानो थगायबाय थानो गोनां जाखो रायजो राजाफोरखौ नङा होमब्ला। दिनै बिथांमोना रायजोनि मोजां खामानि मावदोंमोनब्ला मानो थगायनांगौ गोनां जाखो नङा होमब्ला। जिहेथु बिथांमोना दिनै रायजोनि मोजां खामानि मावनो हायैखायनो दिनै थगायनांगौ गोनां जादों नङा होमब्ला। आसल खोथाया बेसो। दिनै बै समाव बिथाङा लाइमुथि हालामाव गोबां गिदिर खोथा बुंबोदों जाहैदों। जोंना बड'लेण्ड जाखासिगोन, बड'लेण्ड जानायनि उनाव बड'लेण्ड न' लुना होगोन होनना बुंदोंमोननो लाइमुथि हालामनि रायजो राजाफोरनो। दा दसे समनि उनाव भिडिअखौ होलांगोन आङो। दा बड'लेण्ड जानायनि उनाव बिराद गिदिर दुलुर दालार न' लुनो नागिरदोंमोननो रन्जित बसुमतारी बिथाङा। आरो न'खरै जा दं ट्रेक्टर बायना होनो नागिरदोंमोन जाहैदों गंफा। दा बिटिआरआबो जागारबाय, बड'लेण्ड न'आबो गैया, दुलुर दालार न'आबो गैया, आरो ट्रेक्टराबो गैया जाहैदों। दा दिनै बै लाइमुथि हालामनि बिथांमोना बिराद दुखु मोनबाय। दा ओरैबायदि प्रतिश्रुति होदों जाहैबाय, आं एकदम होथारगोन बिमाखौ मोनथों मोनलायलायनानै बिथाङा बिराद गिदिर समाय लाबोदों जाहैदों। दा आङो भिडिअखौ होलांगोन लोगोफोर दे। दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा रायजो राजानि मोजां मावदोंमोनब्ला दिनै मानो रायजो राजाफोरजों दुसि जानो गोनां जाखो? रायजो राजाफ्रा मानो बिथांमोनखौ सोंखारिनांगौ गोनां जाखो नङा होमब्ला। दा नंगुबै बाथ्राया बेसो लोगोफोर। दा बिथाङा गोबां गिदिर खोथा बुंदों जाहैदों बै जायगायाव लोगोफोर। हाग्रामायालाय मा न' होदोंब्रा, हाग्रामा नालाय फिसा फिसौजोबसो थेख्ला थेख्लि, आं बिराद गिदिर बड'लेण्ड न' लुना होगोन, थामसा राव बेफोर नङा होमबा। दा बिथांमोननि जेनाखि राव, रायजो राजाफ्रा रागा जोंनो ना दुखु मोननो बेफोरबायदि जाहैबाय आरो दा नङा होमबा। दा बिथांमोननि जेनाखि बुंनाय, बे बुंनायफ्रा दिनैनि दिनाव मोनसे हिस्ट्रि जानानै थासिगोन आरो लोगोफोर। फाइनालाव साननो गोनां खोथाया ओरैबायदि जासिगोन लोगोफोर, बिथांमोनाथ' बै समाव थगायबोखाजोब्बाय, दा नैबे समाव माखौ थगायबावनो। दा बिनिखायनो नैबे समाव बिथांमोना बबेबा जायगायाव हाबनो हानाय नङा, ओरैबायदि अबस्था जासिगोन। दा रायजो राजाफ्रा बुंदों फैबावथोंलै, बबे फेरेंगा बे, बबे रन्जित बसुमतारी, बबे फरेस्ट EM बे होननानै ओरैबायदि रागा जोंदों बै लाइमुथि हालामाव रायजोफोर, ओरैबायदि अबस्था। दा बाथ्राफ्रा बिराद गिदिर रायजोफोर नङा होमबा, खिन्थु खामानिखौल'सो बिथांमोना मावनो हाया, बेल'नो दुखु नांथाव नङा होमबा। दा बिथाङा 10% मानसियानो हा गैया जाहैबाय, बे 10%खौ जों मानो हा होनो हाया होननानै बिथाङा बिराद गोग्गानाय रावजों बुंदों आरो। दा खामानिखौ मावबाथ' मोजां नङा होमबा रायजो राजाफोर। दा दिनै बिथांमोनहा बाथ्रायावल' बुंनानै खामानिखौ मावाबा बे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मोजां मोनगोन नङा होमब्ला। दिनै बिथांमोना इसिबां जुदि पावार गोनां खोथा बुंनो हायोब्ला, इसिबां जुदि हा होनो हानाय जुदि मोन्थाय दंब्ला, मानो बै दाखालिसो सरलपारानि घटना नङा होमब्ला, जोंनि बर' बिमाफ्रा आरो जोंनि बर' माहारि आरो गोबां जाथि जन'गस्थि बिथांमोना हादान सिफायनानै रायजो जानानै दंमोन नङा होमब्ला। दिनै बै रायजो जानाय बिथांमोनखौ नोंथांनाव जुदि इसिबां पावार दंमोनब्ला मानो इभेक्सन खालामखो नोंथाङा? मानो दिनै गोदाव सोराव जानो गोनां जाखो?
दा बेसो सोंनो गोनां बाथ्राया। दा लाजिनांगौ दिनैनि दिनाव। दिनै नोंथाङा जुदि इसिबां पावारफुल खोथा बुंनो हादोंब्ला नोंथाङा बै रायजो राजा बा बै दुखुथिया बर' बिमा रायजो राजाफोरखौ मानो सेफटिकआव दोननो हायासै? दा लाजिनांथाव बाथ्राना लोगोफोर। दिनै बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा माने एकदम गिलु फालु माने गिदिर गिदिर, खिन्थु खामानियाव गैया। साननानै नायबा बिथाङा सासे बर'नि थै गोनां, नङा होमब्ला? बर'नि आथाल आथाल थैजों जोनोम जानाय होननानै साननांगोन बाथ्राफोरखौ नायोब्ला। नाथाय जोङो फाइनालाव नुयो बिथाङा जोंनि बर' हारिनि थैजों जोनोम जानाय ना गुबुन हारिनि थैजों जोनोम जानाय, नङा होमबा रायजोफोर? लासिं सिं लाजिनांगौ दिनैनि दिनाव। आरो बिनि उनाव दा आङो बिथांखौ खावलायबाय, नोंथांनो जुदि इसिबां जुदि पावार दंमोनब्ला नैबे भिडिअखौ नोंथाङा नायदो। जोंनि बर' फिसाफ्रा बर' बिमाफ्रा माबायदि लासिं सिं मोसौफोर बायदि हाला हाला हुथुमजादों आरो मानो खोमा खेबनांदों, मानो बुजादों लामा लामा, बेखौ लाजिनो रोङाखिसै। दिनै नों बायदि सासे फरेस्ट EM थालायनानै दिनै मानो बर' फिसाफ्रा मानो बिदि जानो गोनां जाखो? दा बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव आरो नोंथांनि थाखाय बिनिफ्राय लाजिथाव आरो मा दं? दा बर'फोरनि बेफोरबायदि अबस्थाखौ बिराद मोजां नुयोना रायजो राजाफ्रा, आरो बेफोरबायदिखौनो लुबैयो आं सानो। आरो जिहेथु दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा जोंनि हारिनि थाखाय मावनो हायाखै, अब्लाबो बै बिथांमोनखौ मदद होयो। दा जोंनि हारि, जोंनि बर' जाथिया नैबेफोरबायदि अबस्थाखौनो लुबैयो, नङा होमब्ला? जायनि थाखाय दिनै बे अबस्थाया जानो गोनां जादों। आरो दिनै गोबां खना खनला जायगायाव दासिमबो सोलायबावाखै रायजो राजाफोर। दिनैसिमबो बिथांमोना गाव गावनो माने गोबां खस्थ' मोनगासिनो दं, दुखु जारलाजों माने सैनांगासिनो दं, नङा होमब्ला? गावनि आथिङाव गावनि रुवाजोंनो दिनै दानफावनाय बायदि जानाय अबस्था जानानै दं। अब्लाबो दिनैसिमबो जोंनि बर' जाथिया बुजिनो रोंबावा, लासिं सिं जानांगौसो साननानै नायोब्ला अब्लासो बुजिगोन, नङा होमबा रायजोफोर? दा जेब्लानाखि BTC आव महिलारी सारा सरखार खुंदोंमोन, बै समाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा, दुखुथिया बर' बिमा फिसाफ्रा, आइ आफाफ्रा बेफोरबायदि इभिकसन खालामजादोंमोन दा रायजोफोर? सिन्था खालामनानै नाय। माब्लाबा BTC सरखारनि दिनाव, महिलारी सारनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिदि मेगनाव मोदै खुगायाव खदै इभिकसन खालामजादोंमोन नामा? सिन्था खालामनो रोंबा रोङाबा खिन्थु जाथिया बिदिनो थांगोन। बै नुथायफोरखौनो नुहैगोन सोलायनो रोङाब्ला। दा बेखौ बुंबाय। दा बिनिफ्राय बुंनांगौआथ' गोबां दंमोन लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा भिडिअआ लावद्रायो, नायनो सुखुवा, नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव EM रन्जित बसुमतारी, नङा होमब्ला? बिथांखौ बै लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्रा मा बुंदों एसे मोजाङै खोनासंनानै लादो लोगोफोर। दा भिडिअखौ दिनै बेयावनो दोनबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो, गैखाला ट्रेक्टराव। गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया, बिमाबो होनलायथारदोंमोन बियो। थगाया आं रायजोफोर, थगाया आं। फंबायफोर, आइफोर, आफाफोर, बड'लेण्ड न', हाग्रामालाय मा न' होदोंसै? हाग्रामा थेखा थेखा न'सो लुना होदों। आं होगोन बड'लेण्ड। बड'लेण्ड मोननायजों, बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन। बड'लेण्ड न' गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन। आं गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं। समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया। बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ, बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय। बिराद अनहरबायबो फेरेंगाया। ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'बो हरबाय, बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया। ओमफ्राय जेन्थ'खौबो नायबाय, एकदम बरिया बेथ' आरो गारि गारि